खुलुमबाय बयनिसिमबो जोङो बड'फा इउएन ब्रह्म कलेजनि स्टुडेन्टसफोर आरो आङो पार्सनेलि आं जिएस जेनेरेल सेक्रेटारि बड'फा इउएन ब्रह्म कलेज स्टुडेन्टस इउनियननि दा जोङो नैबे 4th इन्टार कलेज बड'लेण्ड इउनिभार्सिटि इउथ फेस्टिभेलाव जोङो कालचारेल प्रसेसनाव नैथि बान्थायाव उथ्रिसारनो हादों आरो जोंहा दंबावो लाइट भकेलाव दङ जोंहा थार्डआव आरो माइमाव दङ जोंहा फार्स्ट प्राइजआव ओमफ्राय जोंनि कलेजनिफ्राय टटेल 34 स्टुडेन्टस बे इन्टार कलेज इउथ फेस्टिभेलाव फैनो हादों ओमफ्राय बेनिफ्राय जोंहा 24 बादायारिफोर दंमोन बेजों लोगोसे माखासे एकाम्पानिस दङ ओमफ्राय जोंहा मेक्सिमाम गासिबो इभेन्ट्सआवनो बादायलायनाय जादों मोननै मोनथामल' थालांदों आरो ओमफ्राय दा बयबो मोजाङै बादायलायदों एक्टिभ पार्टिसिपेन्ट देखायदों ओमफ्राय दा जोंहा बादायलायनायाथ' बयनिबो सायाव थायो हिसाबै जोंहाबो मोनथाम प्राइजखौ जोङो मोननो हादों आरो कालचारेल रेलियाव जोङो ना हमनाय बर'फोरनि ना हमनाय आखुथाय आरो हारिमुखौ देखायनो हादों जोङो फल' लादों सेन लादों आरो जों गासिबो बायदि बायदि जेसेबां बर'फ्रा गावसिनि माने जों बर' हारिया मा आगजुफोरजों नाखौ हमो बेखौ जोङो देखायदों आरो बेजोंनो लोगोसे जोङो नैथियाव मोननो हादों आरो नैथि बान्थाखौ जोङो मोननो हादों जायफोर बे हाबाफारिखौ बानजायदों इउथ फेस्टिभेलखौ मा फोरमायलांदों बिसोरनि थाखाय दा बिसोरनि थाखाय आङो पार्सनेलि मोजां मोनदों ओमफ्राय जोंनि गथ'फ्राबो बांद्राय उसुबिदा जायाखै मेडिकेल इस्युसआ बयहाबो थायो नालाय दा जोंहा बयहाबो मोजाङैनो पार्टिसिपेट खालामनो हादों जोङो थानाय जानाया मोजाङानो ओमफ्राय बेबादिनो इन्टारेक्सनफ्रा कमिउनिकेसनफ्रा मोजां ओमफ्राय गासिबो इभेन्ट्सखौ बिसोरो केटेगराइज खालामनानै मोजां खालामनो हादों ओमफ्राय गासिबो लिगेलै जादों आरो बुस्थुआ थेंक इउ दाख्लै 7 मार्चनिफ्राय दिनै 3 मार्चसिम बड'लेण्ड इउनिभार्सिटिया जे अर्गानाइज खालामनाय ब्रैथि इउथ फेस्टिभेल बेयाव फैनानै जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोंनि अक्जिलियाम कलेजआ मोनसे जोंनिनो रेकर्ड ब्रेक खालामनो हादों जोंहा प्रिभियासलि मोनसे रेकर्ड दङमोन जोङो मोनथाम मेडेल प्रिभियासलि जोङो मोननो हादोंमोन नाथाय देग्लाय बोसोराव जोङो बेखौ सिफायनानै जोङो 5था मेडेल जोङो मोननो हादों जेराव मोनसे गल्ड आरो मोननै सिलभार आरो मोनसे ब्रन्ज बेबायदि जोङो मोननो हादों जिहेतु बे मोनसे नोंथांमोननि पार्टिसिपेट खालामनायाव मोनसे माबायदि जेनेबा थुलुंगानाय मोनो नोंसोर बे मोजां जादोंना जायाखै बेयो बुंनो थाङोब्ला जोंनि थाखाय गोबां मोजां मानो होनोब्ला बेयाव जोंनि बड'लेण्डनि सिङाव थानाय बहुद जोंहा गोबां कलेजेसफोर दङ बिथांमोननि गेजेराव मोनसे इन्टार कलेज मोनसे कम्पिटिसन जोङो बेबायदि बादायज्लायनायखौ जोङो नुनो मोनो बेनिखायनो बियो जोंनि थाखाय एस ए स्टुडेन्ट गोबां बियो मोनसे थुलुंगा गोनां मोनसे इनिशियेटिभ आरो जोबोद मोजां बियो बे हाबाफारियाव मा माने बादायलायनाय हाबाफारि बेयावथ' जोङो आङो गोरोन्थि नङाब्ला 27टा बेबायदि इभेन्टफोर जादोंमोन आरो जेरै स्पट फट'ग्राफि माइम आरो बेजों लोगोसे कुइज डिबेट बेफोरबायदि औ गोबां गियानफोर जों सोलोंनो मोनो बेयाव फैनानै नेक्स्ट फैबाय थानाय समाव बेबायदि प्रग्रामखौ खुंजालांनो गोसो दङ औ गोसो दङ माबे कलेजनिफ्राय फैदों जोङो अक्जिलियाम कलेज उदालगुरि जों अक्जिलियाम कलेज उदालगुरिनिफ्राय जोङो वेस्टार्न ग्रुप सङाव जोङो बान्था मोननो हादों लोगोसे एल'केसन कलाज आरो क्लासिकेल डान्स आरो भकेल सल' बेयाव जोङो बान्था मोननो हादों मोनबा इउनिभार्सिटिनि बानजायगिरिफोरखौ मा फोरमायलांनो सानदों बे समाव फोरमायलांनोथ' आं बेबायदि बुंनोथ' आं सानाखै मानो होनब्ला बिथांमोना गोबां बेबायदि गोरों गोराखा अलरेडि स' आं बेखौनो बुंनो सानो जे फैबाय थानाय बोसोरफ्रावबो बेबायदि बिथांमोना बे फारिलाइखौ मोजाङै खुंफुंबाय थाथोंसै आरो आं बेखौनो खावलायो जे गासैबो जायफोरा स्टुडेन्ट आरो सोलोंनो लुगैयो बिथांमोना बे फारिलाइयाव बाहागो लानांगौखौ आङो खावलायो